खुलुमबाय आंनि गासैनो इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ गासैबो आं गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो होनना फैदों। गोबाङानो माने मा आंखौ सोंदों आरोना आन्ध्रा प्रदेशआव खामानि मावहैनायखौहाय जेनेबा मानि थाखाय मावहैयामोन बा मा प्रब्लेममोन बेफोरबायदि माने बिदिनो जेनेबा आं बेखौनो नोंथांमोननो खोन्थानो होननानै दिनै ससे भिडिअ लानानै फैदों। माने न'खरावहाय गोबां बेफोरबायदिनो थाखा फैसा बा बेफोरबायदिनो गोबां जेंना जेंसि जायो आरो जों दायो न'खर सालायनाय हिसाबैहाय थाखा फैसानि गोबां गोनांथि हिसाबैहाय थांदोंमोन। बेनिफ्राय थांनाया थांबाय, ओमफ्राय थांनानैहाय मास मोननै जाहैबायमोन आरोना। मास मोननै जानानैहाय दायो आङो न'आव फैफिनबाय। ओमफ्राय न'आव मानि थाखाय फैफिनखो होननानैहाय आरो गोबाङानो माने सोंदों आरोना। बे सोंनाया माने ओरैबायदि जेनेबा फैफिननाया ओरैबायदि जेनेबा आङो थाबावगौमोन, थानाया बोसोरसे थानो होनना थांदोंमोन। ओमफ्राय बोसोरसे थानो होनना थांनायावहाय ओरैबायदि जाबाय, माने मालिकआनो ओरैबायदि गाज्रि आरोना। जेनेबा खामानि मावाबाबो ओरैबायदि रायो, ओरैबायदि माने गावनि सेन्देलजोंनो बुनो नागिरो। गावनि बिदिनो माने फुख्रि गिदिंनानैहाय सेन्देल बायदिसिना बिदिनो हाब्रु एसे एनै नांनायखौबो खुनानैहाय होनानैहाय माने सुनानै होनांगौ जायो। आरो बेफोरबायदि सैमाफोरबायदि बाहायनायखायनो माने अयथासार बाहायनायखायनो माने फैफिननाय जाबाय आरो न'आवहाय। ओमफ्राय ओरैबायदिबाव मोनसेया जेनेबा नोङो खामानि गावनि सिगाङाव मावबाय थाबाबो माने इमारजेन्सि मावबाबो ओरैबायदि माने माबायो आरो रायगोन, थोनगोन, बुनो नागिरगोन। ओमफ्राय जेला दरमाहा होहांसै होनबा मोजां जासिनलायो बेबायदि आरो। ओमफ्राय दरमाहा होखांनानैबो बिदिनो सप्तासे सप्तानैया बिराद मोजां जागोन। बेनिफ्राय ओरैजाय माखासे सप्ताफ्रावहाय बिराद गाज्रि खालामहैसिगोनलाय। थिग बेबायदि बेनिखायनो आङो बानानै माने इसिबां सैमा बायदिलाय माथो खालामजाबावनो, नांगौबा न'आवनो मेरला खामानि दं बेफोरखौनो मावनानै जाहैफिनसै होननानै फैफिननायानोसै आरोखि लोगोफोर। थ' बेनो आं माने गोबाङानो सोंदोंमोन नालाय मानि थाखाय मानो फैफिनखो, मा जाखो होननानैहाय बेखौनो माने नोंथांमोननो खोन्थानो होननानैहाय आं दिनै ससे भिडिअ लाना फैनाया बेनो आरो लोगोफोर। गोजोन्थों लोगोफोर। आंनि चेनेलावहाय सोरबाफोर गोदानबा साबसक्राइब खालामना हो। जे नोंथांमोननि अननाय आरो सापर्टखौ मोननायजों लोगोसे आंबो एसे एनै नोंथांमोननि सापर्टखौ मोननानै गोजौ लेभेलाव दावखोनो हानायफोरबायदि। थ' एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।